खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्लानि रलिं मिल सापागुरिनि बे साइक्लन क्लाबनि बानजायनायाव बिथांमोना थांनाय 32 बोसोरनिफ्राय दुर्गा फुजाखौहाय खालामबोदों दा बेबायदिनो जरदारै बिथांमोननि खामानिया सोलिगासिनो दङ गाबोन अखानायनायनिफ्रायनो बिथांमोननि बे फुजाया सोलिगोन दा बे बिथिङाव आङो नैबे साइक्लन क्लाबनि बानजायनायाव जिथु जानो गोनां दुर्गा फुजा बे दुर्गा फुजानि मेनेजमेन्ट कमिटि बा बिथांमोननि बे साइक्लन क्लाबनि बिबानगिरिफोरनिफ्राय मिथिना लागोन दा बिथांमोना बेसेबांसिम आवगायदों माबायदि प्रसेसजों खुंनो नागिरदों माबायदियै बेखौ जों बे बिबानगिरिफोरनिफ्राय मिथिनानै लानि बे समाव आं दङ नैबे सापागुरि चिरां जिल्लानि नैबे रलिं मिलनि जिथु साइक्लन क्लाबनि बे लांगोना मोखाङाव दा नोंथांमोना थांनाय गोलाव 32 बोसोरनिफ्राय नैबे दुर्गा फुजाखौ खालामबोबाय थादों देग्लाय माबायदि प्रस्तुति गिबियावनो आङो समायनि रादाब खौरांगिरिखौ धन्यबाद होबाय जोंनि बेयाव फैनानै जोंनि खबर लाफैनायनि थाखाय दा जोंनिया बे 32nd माने बे खुंनाय आरो बे खुंनाय कमिटि जाबाय दा बेवहाय जोङो रलिं मिलाव मोनसे टाउन एरियानि गेजेरावनो बे फुजा कमिटिया गोग्लैयो बेयाव जोङो बिभिन्न जनगोष्ठीय जेने गुबुन गुबुन हारसाफोर जेने मारवाड़ी बाङालि बिहारी बर' जों बयबो जयै खौसेयै बे दुर्गा फुजा फोरबोखौ फालिबाय थायो बोसोरे दा बे जों फैयै फैयै बे 32nd दुर्गा फुजाखौबो बे बोसोराव फालिनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों जोंना खामानिया सोलिगासिनो दङ आसा खालायो मोजाङै मोजां जालांगोन दा जोंनि प्रिपारेसना गुबुन गुबुन बोसोरनिख्रुइ एबार एसे खमजोर जाबाय मानो होनबा कि फाइनान्सियेल माबाया इसिबां मोजां नङा देशनि अर्थनैतिक बेबस्थायानो इसिबां मोजां नङा जिहेतु बे सर्बजननि दुर्गा फुजा बेखौ जोङो रायजो राजा आइ आफानिफ्राय फैसा गरसे गरसे खांलायलायनानैसो बेखौ फालियो दा बेवहाय देशनि अर्थनैतिक बेबस्थानि थाखाय बा बेफारिफोरनि फालांगिरिफोरनि जिथु असुबिदा माने क्राइसिस आरोखि फाइनान्सियेल क्राइसिस बेफोरनि थाखाय जोङो एसे खमजोरि खालामनांगौ जानानै फैबाय रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन रायजो राजाखौ जोङो जिहेतु बे सर्बजनिन शारदीय फुजा होनो आरो माने बर'आव मा होनगोन शारदीयखौनो होनबाय आङो दे जाय हक जोङो जाहाथे रायजो राजाखौ जोंनि फुजाथिलियाव फैनानै जोंखौ हेफाजाब होनो दोलै नोगोरै फैनानै हेफाजाब होनो थाखाय खावलायहरबाय आसा खालायो बयबो बे शारदीय दुर्गा फुजा उत्सबखौ बयबो उपभग खालायगोन एन्जय खालायगोन आरो आसा खालायो जोङो बिमा दुर्गा देबिया जाहाथे जों बयनोबो बोर सारस्रिलाङो जाहाथे जोङो समाजनि गाज्रि माबाफ्रा जाथायफ्रा जाहाथे बेखौ फोजोबस्रांना होनानै मानसिनि गोसोआव भबिष्यतनि शान्तिनि थाखाय आशीर्बाद होलाङो जों बेखौनो बिमा दुर्गानाव जोङो बोर बिगोन आरो गोजोननाय थाबाय जोंजों दान्दिसे सम होनानै बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय समनि रादाब न'खरनि जानानैबो आं खावलायगोन बिथांमोननि नैबे साइक्लन क्लाबनि जिथु दुर्गा फुजा सार्वजनिन दुर्गा फुजा 32थि फालिनाय बेहाय रायजो राजाफोरखौ लैहोरै फैनानै हेफाजाब होगोन होननानै आंबो खावलायफाबाय बेखिनियावनो थाबाय गोजोन्थों